1,25,000 बेनि दामा Samsung Galaxy S24 Ultra नैबेनो जाहैबाय 15 Pro Max ना फैबानो जाबाय नोंथांमोन स्टाइल बाजारनि खाथियावनो बिराद खमनि मोनगोन आइफन दङ Samsung दङ Oppo दं Vivo दं गासिबो दंजोबो आरो आंनो डाइरेक्ट कलबो खालामनो हायो 7576932292 बे नाम्बाराव कल खालामनानै फैनोबो हागोन दखाननिफ्राय 3000 2000 खमाव मोनगोन आरो दा डिसकाउन्ट सोलिगासिनो दं आरो अफार दङ ब्लुटुथ इयारफन मोनगोन फन हरनानै फैबाथाय बयनोबो मबाइल लाबाथाय मोनसे ब्लुटुथ इयारफन हरगोन 1300 जों फाइनाली दायो नै क'क्राझार टाउनाव मोनफैबाय आरोना नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय स' लोगोफोर दायो आङो स्टाइल बाजार मार्केट खाथिनि बे जाबाय स्टाइल मार्केट आरोना बै जाबाय स्टाइल मार्केट ओमफ्राय नैबे पुलिस पइन्ट ओमफ्राय बेनि साखाथियाव थानाय नैबे ओमफ्राय दायो फाइनान्स प्रसेसआव लानो नागिरदों आरोना ओमफ्राय मबाइल स्ट'राव हाबहैनोसै नोंथांमोना नायलांदो दा बबे मबाइलखौ लांगोन नोंथांमोना नायलांबाथाय आंजों लोगोआव मोजां मबाइल लानो नागिरदों ओमफ्राय ओरैनो स्ट'रिनि नामखौ एसे बुंहरदो स्ट'रिनि नामखौ क'क्राझार आरो बेनि चेनेलखौ माबा खालामनानै फल' खालामबानो जाबाय गिबियावनो लकेसनखौ बुंना होदो एसे लकेसना बे स्टाइल बाजारनि अपोजिटआव दखाननि नामा सुरसाथि सुमननि दखान होनबानो सिनायखायो क'क्राझारनि मानसिफ्रा बिथाङा जोबोर हेन्डसाम आरोना बर' एक्सपार्ट आरो बियो बिराद मोजां रायलायनो रोङो बियो बर'खौ एक्सपार्टनो मिनिमाम लयेस्ट बेसेबांनिफ्राय फाइनान्स प्रसेसा जायो डाउन पेमेन्टआ 0 डाउन पेमेन्टआव जायो 0 डाउन पेमेन्टआव सिभिल स्क'रा मोजां थानांगौ आरो सिभिल गाज्रिबाबो मोनगोन आरो 400 सिभिल 300 सिभिलबाबो मोनगोन सिभिल गाज्रिबाबो जोंनाव फाइनान्स मोनो प्रब्लेम गैया हाई क्वालिटिनि मबाइला मा दं ओरैनो जेनेबा दा सबसे लेटेस्ट दङ आल्ट्रा Galaxy S24 Ultra मोजां आच्छा बरिया नै 1,25,000 1,25,000 बेनि दामा Samsung Galaxy Ultra S24 Ultra बिराद सुन्दर आरोना नायनो नै बरिया ओमफ्राय नै डिजाइन लुक्सफोरखौ नायदो नै बिराद सलिड ओमफ्राय आइफनफोरबो दङ ना आइफनफोरबो मोननो हागोन नै ओमफ्राय दानि हाई क्वालिटिनि आइफना मा दङ दा 15 Pro Max बेबो दङ ना दा बे मोननो हागोन 15 Pro Max नैबेनो जाय बेनि लुक्सखौ नायदों आरोना 15 Pro Maxबो मोननो हागोन आरोना बिराद सुन्दर नै ओमफ्राय बेनि केमेरा क्वालिटिया माबायदि जागोन नायदो ओमफ्राय नायदो आइफननि क्वालिटिखौ नायदो आरोना बिराद स्रां नुयो ओमफ्राय आंनि मबाइलनि क्वालिटिया बारा मोजां नुवा आरोना ओमफ्राय बिराद मोजां नुयो बिराद लुक्सा बिराद स्टाइल नै ओमफ्राय केमेराखौथ' बुंनाय आरोना हाई क्वालिटिनि आरोना बिराद हाइ फाइ नुयो एकदमबारे जेरै दं एरै सेम नुयो आरोना गासिबो मबाइल क्वालिटिनि बेसेबां मबाइल क्वालिटिखौ नांगौ नोंथांमोना बेहाय फैनानै बायफैनो हागोन आरोना ओमफ्राय गासिबो रोखोमनि मबाइलखौ मोननो हागोन आरोना फाइनान्स प्रसेसआवबो मोननो हागोन ओमफ्राय जुदि सिभिल स्क'रा मोजांब्ला बे 0 डाउन पेमेन्टआवबो मोननो हागोन होननानै बुंदों आरोना बेनो फैबानो जाबाय नोंथांमोन आरो मा होनो बे स्टाइल बाजारनि खाथियावनो बिराद खमनि मोनगोन आइफन दङ Samsung दङ Oppo दं Vivo दं गासिबो दंजोबो आरोना नोंसोर फैनानै लांफै डिसकाउन्टनि सिन्था खालामनाङा आरो आंनो डाइरेक्ट कलबो खालामनो हायो 7576932292 बे नाम्बाराव कल खालामनानै फैनोबो हागोन I repeat 7576932292 आंनि नाम्बार कन्टेक्ट खालामनानै बेसेबां डिसकाउन्ट नांगौ दस्रा दखाननिफ्राय 3000 2000 खमाव मोनगोन आरो एक्सट्रा आरो जिखुनु मबाइल आरो डिसकाउन्टबो दं 10% डिसकाउन्ट दं आरो गासिबो मबाइलावनो आरो 3000 4000 से करि डिसकाउन्ट मोनगोन नोङो दा डिसकाउन्ट सोलिगासिनो दं आरो अफार दङ ब्लुटुथ इयारफन मोनगोन फन हरनानै फैबाथाय बयनोबो मबाइल लाबाथाय मोनसे ब्लुटुथ इयारफन हरगोन 1300 दा नै जोंनि फाइनान्स प्रसेसनि गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरो फाइनान्स प्रसेसा ओमफ्राय दायो जों बबे मबाइलखौ लागोन ओमफ्राय आंनि नङा आरोना मबाइला नैबे बाबुनि नामावसो लागोन आरोना ओमफ्राय दा बबे मबाइलखौ फसायगोन नोङो बासिदो औ ओमफ्राय मिनिमाम बियो दायो बिनि प्राइसआ बेसेबां प्राइस 16,000 एक्चुअल प्राइस 21,000 डिस्काउंट से 16,000 ओमफ्राय डिस्काउन्ट
Discount is 16,000. 16,000 ओमफ्राय बिनि प्रसेसरफोरखौ नायदो बिनि बेटारि आरो बिनि डिटेल्सफोरखौ 6GB RAM, 6 plus 6, 12GB RAM पावो, 128GB internal storage पावो, कैमरा 50 मेगापिक्सल हो, बैक कैमरा, फ्रंट कैमरा 13 मेगापिक्सल दिया से, 50,000 mAh बैटरी, 25 वाट ऑफ फास्ट चार्जिंग पावो, ऊपर हमारा डिस्प्ले हो, लगे फीचर्स, और फीचर्स से दुकानों दाहिले गम पावो। ঠিক আছে ओमफ्राय नै मबाइलनि मडेला नायदो आरो Samsung Galaxy A14 5G आरो ना ओमफ्राय दायो बेसेबां होबा जागोन नो दायो फाइनान्स प्रसेसआथ' दायो कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेसेबां 4,000 जुदि नोंथांमोनहाबो जुदि सोरबाफोर फैसाया खम दङब्ला ना फाइनान्स प्रसेसबो मोननो हागोन आरो ना ओमफ्राय सोरनाबाफोर सिबिल स्क'रा 750 प्लास जायोब्ला बियो माने जिर' डाउन पेमेन्टआव मोननो हागौ 750 प्लास जानांगोन ना 730 बाबो मोननो हागोन आरो ना सिबिल स्क'रा जुदि नोंथांमोनाबो सोरबाफोर फाइनान्स प्रसेस लानो गोसोब्ला बेहाय मोननो हागोन आरो ना गासिबो मबाइलनि क्वालिटिफोरखौ बेहाय मोननो हागोन फन Oppo, Infinix, IQ, गासिबो एभ्रिथिं मोननो हागोन बेहाय लोकेशना जाहैबाय पुलिस पॉइंट नियर सुमल पेट्रोल पाम्पनि खाथियाव स्टाइल बाजारनि अपोजिट प्लास LMBनि लामायाव दत्त ब्रादार्सनि अपोजिटआव सुरसाथि दखाननि नामा सुरसाथि स्टाइल बाजार ना बे स्टाइल बाजारनि एसे ओरैजाय खोलाहा ओंखारबोनानै ओमफ्राय बेयाव लोगोसे पुलिस पइन्ट दङ पुलिस पइन्टनि एसे ओरै खोलाहा LMB लामा फैनाय लामाजों ससे फैब्लानो मोनगोन आरो ना सोरबा फैबाय थाग्राफ्रा बे मानसिफोरखौ नायनानै मिथिखागौबो जानो हागौ आरो ना नै बिथांमोना Xiaomi, MI, Realme, Samsung, OnePlus, Poco, Narzo, Tecno आरो Samsung ओमफ्राय आइफनबो मोननो हागोन आरो ना आइफना दङ नै आइफना दायो नायगासिनो दं नै iPhone 15 Pro Max नैबे ब्र'आ लागोन आरो ना अच्छा थेंक इउ नैबे ब्र'आ लागोन दायो बिनि प्राइसआ मेक्सिमाम किमान हयथा 1,55,000 1,55,000 नै बियो ओमफ्राय बिनि रेम स्टरेजफोरा माबायदि 256GB 256GB आच्छा दायो नै आइफन बिराद मोजां अबाव लागोन ओमफ्राय आंनि मबाइलनि क्वालिटिया बारा मोजां नङा आरो ना बेनिखायनो बारा केमेरायाव स्रां स्रां नुनाय जायासै आरो ना केमेराया ल' क्वालिटि नालाय लोगोफोर बेनिखायनो लागोन बेहाय दायो नै जोंना फाइनान्स प्रसेसखौ जों खालामगासिनो ओमफ्राय जोङो दा डाउन पेमेन्टखौ अनलि 4,000 ल' होनाय जागोन नालाय लोगोफोर दा 4,000 होयोब्ला मान्थलि बेसेबां सुख'नांगोन जोङो 8 माह करने लोले 1,841 रुपीस करिया पड़े 8 मासजों 1,841 रुपीस और 10 मंथ होले 1,514 रुपीस करिया अच्छा 1,384 रुपीस करिया 11 मास 11 इन्डास्ट्रि किमान हबो सब मिले 2,000 मान 2,000 2,500 किमान अ चार्जारबो मोनफानाय जागोन नै बेजों नङाबाथ' सिगाङाव सिंगेल बायनो गोनां जायोमोन हेलौ हाय थांसै फाइनालि लोगोफोर जोंनि फाइनान्स प्रसेसा जोब्बाय आरो ना जोङो दायो बांद्राय हाइ क्वालिटिखौ लायासै बाय बाय दायो थांनोसै दायो जोङो थांनोसै इमारजेन्सि फैब्रबनानै लाफैनाय जाबाय आरो ना फाइनान्स लाफैनो गोनां जाबाय फैसाया बेसेबां मानि गैयामोन नालाय आखाइयाव ओमफ्राय जों दा थांफिननोसै अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ माबायदि मोनदों जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअनि गाहायाव कमेन्टखौ लिरना खिन्थाहरबानो जाबाय आरो ना अके बाय बाय